खैराबारिनि सासे बेंगुरा आइजोआ सोरखारनि खाबुनिफ्राय नासयजादों। अन्नानै मेगन फुवारना नायनायमोनब्ला गोजोनगौमोन बुंदों नासयजागिरि टिपि बर'आ। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 31 नं खैराबारि बिटिसि बियाबनि सिङाव थानाय सिंमारि दुलाबारि गामिनि थागिबि टिपि बर' 65 बोसोर बैसोनि आइजोआ आथिं फारसे बेंगुरा आइजोब्लाबो दिनैसिम सोरखारनि जेबो मोनसे खाबुखौ मोननो हायाखै एबा नासयजानाय जाथाया सोमोनांनायजों लोगोसे दुखुनांथाव। टिपि बर'आ थांनाय बिपिएफनि गोलाव समनिफ्रायनो सोरखारनि खाबुखौ मोननो हास्थायदोंमोनब्लाबो रावबो सासेयानो जेबो खाबुखौ मोननायनि राहा खालामना होआसै। बियो जोबोद दुखुनांथावना। बे बेंगुरा आइजोनि भट होनायनि बेसेन गैया नामा? गोरिब जानायनि थाखाय सोरखारनि मोननो गोनां खाबुनिफ्राय नासयजादों नामा? बेबादि गोरिब बेंगुरा आइजो PMAY नं एबा सोरखारनि अरुण'दय आसनि एबा हाबा जायै बायदेव आसनि बुरि पेन्सननि मोननायनि मोन्थाय गैया नामा? बेफोर जाबाय गेदेर सोंलु। भटनि समाव फैनाय राजखान्थिगिरिफोरा टिपि बर'मोनबादि जेबो बुजि मोनै सुबुंनिफ्राय बिसायख'थि सफैब्ला फिन गोदै गोदै रावजों बुरखायना फिन गादियाव जफैना खाबु लाफिनगोन आरो टिपि बर'मोनबादि सादा सिदा आइजोआ फिन थगायजाबावगोन नामा? नासयजाबाय थागोन नामा? अब्ला मिजिं खालामदों सोरखारा थाग्रा न' गंसे नङाब्ला अरुण'दय नङाब्ला बायदेव आरो बुरि पेन्सनखौ होगोन। नोंनि मुङा मा मुं? टिपि बर'। बर'। गामिनि मुङा? गामिनि मुङा सिंगिमारि। सिंगिमारि? नोङो भट होदोंना होआखैमोन? होदो। दा सोरनो सोरनो होखो भटखौ सोरनो सोरनो होखो? आं नांगोलावबो होदो, ट्रेक्टरावबो होदो। ट्रेक्टराव दा होदों? सब होजोबलांदो। आरो इनि दा मा होदोंमोन बेयावबो होबाय। थांनाय बोसोरावबो बे रखमनो होलांजोब्बाय आं। सबावनो होदों आं मोनसेबो गैया। दिनै सरकारा गोबां बेबायदि माखासे आसनिफोर होदों। हमनानै ला आइजोफोरनि थाखाय जेनेबा बियो अरुण'दय आसनि होदों। नों अरुण'दय आसनिखौ मोनदों मोनाखै? मोनाखै, मोनसेबो मोनाखै। बिधवा पेन्सनबो मोनाखै? गैया, मोना। नोंनि आथिङाथ' जेनेबा माने बेंगुरा दा बे हिसाबैथ' गोबां खाबु मोननांगौ। मोनदों ना माबाफोर? माबो मोनाखै? माबाफोर होदोंना होआखैमोन एप्लिकेसनफोर? एप्लिकेसन होनाय मोनसे होदो आरो माने होनो मोनाखै। मोनाखै। बेनिफ्राय बेयाव VCDC चेयारमेना फैदों फैयाखै नोंनियावलाय? फैयाखै। फैयाखै। सानसेबो फैयाखै? सानसेबो फैया। बिथांनि मोखांखौ नुदोंना नुवाखै? नुवाखै बिसोरो। आं सिनायखोनो मोना दा। सिनायखोनो मोना? अके। फैयाखै। बेनिफ्राय दा न' मोनदों ना मोनाखै? न'बो गैया, आंहा मोनबो गैया। न'बो गैया? न'बो गैया। मालायफोरा लेट्रिन मोनो, न' मोनो, दंखल मोनो, आं मोनसेबो मोनाखै। एखआनो गैया। आरो ओरैनो हारसिंखा। जाहोनाय लोंनायाथ' रावबो गैखाया आंहा। हारसिङानो बिखुंफोरजोंसो थादों आं दा। होनायाथ' दा बहुत बार होबाय आं। हासिब होबाय, हाथि होबाय, टेक्लियाव होबाय, जगाव होबाय, नांगोल होबाय, ट्रेक्टर होबाय। फारसेनिफ्राय होबोजोबना फैबाय आं। एसेबाबो मोनसे बुस्थु मोनाखै आं। बेसेनि बैसो जाबोलायबाय। मालायफोरा इमान मोना, आं बे रखम मोनाखै ना दा। आरो बुंनोबो हानाय माबायानो गैया आंहा दा। मोनदों आं मुगदो होननानै खिथाना लानोबो मोनबोखौनो खिथिनो हानाय नङा आं दा बे न'आव फैबाबो। नायना थांनो हागोन न'फोरखौ बायलाबाय था। मानसिफोरा नायनो इस्सा दङबा, लुनो लुगैदोंबा नायना थांनो हागोन। फैयो किसुमान फैना नुलाङो खोमा, जोंथ' सिनाय मोनाना दा। सिरि सिरि फैना नुलांबायो खोमा आरोबा आन्दा आनला। जों नुवाखैना। सिनाय मेम्बारा मा रखम, गामब्राफोरा मा रखम, बे रखम थांनोबो हाया आरो रावबो लाखिनायबो गैया, अखा लांनोबो हाया। न'आवनो थानांगौ, न'आवनो माइ मांला हानायखौ मावना जाबाय, हायिखौ थाबाय आरो। सरकारा दा जानाय सरकारफोरा जुदि जोंनि न'खौ नुनानै नायनानै जुदि होयोमोनबा जोंहाबो बाहाय गोसोफोरा बाहाय गोजोनगौमोन। मोनफोराबो बाहाय गाहाम नांगौमोन, खान्थि नांगौमोन। बे रखमबो फैनानै नायफैनानै जोंनो होआ दखन जासिनाबो होनाय गैया। नों हायाखै जादों दे नोंनो होनोसै होननाबो बुंनाय गैया दखन। दिनै मानिबा फैसा होयो, माबा माबि अरुण'दय सुरुन'दय खालायलाङो। खायसे फैसा आंनो दखन बे रखम खिथायानो मानसिफोरा रायलायानो, खिथानाबो होआ। माबा चेयारमेनफोराबो, मेम्बारफोराबो, थिकादारफोराबो खिथियाबो। जब कार्डनि मोनो, अरुण'दय मोनो, बेसेबां मोनलाङो मालाय बिधवा पेन्सननि माबा माबि मोनलाङो, आं बे रखमखौनो मोनाखै दालासिनो। मोननायबा गोजोनगौमोन। मोननायबा गोजोनगौमोन। नासो ना नुनासो होआ। दा साननोनो हाया आरो जों दा। बेनि थाखाय आंखौ बे रखम रावबो न'आव बे रखम लाखिनायबो मानसि गैया, गोरों गोराबो गैया। आइ आफायाबो मोजां खालामनानै खिथिना गालांनो हादिया, फराय। बे नोंनि आथिङा जे माने लेंग्रि जाबाय, बेयो माब्लानिफ्राय? एखे जन्मआवनो आंहा बे जन्मआवनोखा। जन्मआवनो खस्थ' खालामनानै जाबोखानांगौ, जन्मआवनो मावनाय। बे रखम जाना फैखानाय। बिमा बिफायाबो मोजां खालामनो रोंदिया।
आग्लानि मानसिफोरालाय आरो सोर मोजां खालामनो हानो मबा डाक्टर साक्टरबो सिनाय मोना अजा सजाबो सिनाय मोना ओरैनो लोंनाय जानाय धाम धुमल'सोमोन दाथ' बे रखमा गैया माला दा माला नाय बेसेबां मानसिफोरा नायनानै बेसेबां मा रखम होयो मानसिफोरखौसो नायो जोंखौ मानो नुहुरा जोंखौ मानो सिनाय मोना जों थाङा नङा होमबा जोंबो थाङो थाङा खैराफोराव जोंखौबोथ' नुनांगोन ना भट सट होनायावबो थाङो